हुलुसो जायो जोंना 3 लाख बिगा रावबो जेबो खिथाबो बुजाबो सानाबो बुंनांगौ बाथ्रा गैया सिरिथाय दा जोंनि बेखौ मोननानै आसुरि मोनदों बा बिदि जादों नामा जायाखैदां साननाय रेकर्डआ आरटिआइ रेकर्डसो सरकारि रेकर्डजों नुवा बेखौ सरकारि रेकर्ड जों आसुरि बोरै जाखो बेलाय नै दा बेखौ लांनाय 2014 आव जोंनो प्राइम मिनिस्टार आरोबाव लगे लगे मोनसे स्टिप हरदों आसाम गभर्नमेन्टनि स्टिप हरदों जे ट्राइबेलनि हा-हुखौ इमिडिएटलि माने बे माबा जेसेबां एंकर जादों बेनिफ्राय होखारजोबनानै गासैबो ट्राइबेलनि हाखौ उद्धार खालामजोबना होफिनजोबनांगौ ट्राइबेल रानना होफिनजोबनांगौ ओरै होननानै अर्डार हरदों रायजोफोर प्राइम मिनिस्टारा आसाम गभर्नमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टआबो बेसे अर्डार होनांगौ बिटि सरकारखौ थुरदों डिसिफोरखौ थुरदों खिन्थु दुर्भाग्य जोंना 2014 निफ्राय दिनैसिम डिसिआ मावाखै बिटिसिआ मावाखै थाबाय दा नोङो हा-हुनि पावारा बिटिसिनाव दङ बिटिसिआ मावनांगौ दा मोनसे खोथा मा जादों मा जेरै ट्राइबेल ब्लक चेप्टार 10 नैबे लेखा रायजोबा नैबे आयेन बे आयेन बेयावनो दंजोबो ट्राइबेल बेल्टनि हाखौ बोरै निरापत्ता होनाय जायो ट्राइबेलनि हाखौ सेयोब्ला बे लेन्ड ट्रेन्सफार खालामग्रा अफिसारा 6 मास जेल जानाय बेयावनो दंजोबो 1000 थाखा जुरिमाना नांनाय बेयावनो दंजोबो हाजार बोसोर थामालाय मा जानो माने बोसोर थामालाय मा जानो नों थादों होननानै बे जायगायाव थानो मोना नोंनि हा ट्रेन्सफार जादोंब्लाबो केन्सेलसो जायो बे आयेनाव दंजोबो रायजोबो दा दिनै बे आयेना खिन्थु बे आयेनाव बादिब्ला गोहोआ डिसिनावसो डेपुटि कमिशनारनि आखायावसो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ आयेन बानाय समाव डेपुटि कमिशनारा बेखौ मावनांगौ होननानै दायथ'खौ डेपुटि कमिशनारनो होदों आरो डेपुटि कमिशनारा बे आयेन बादियै गाव एक्सन लानाय रिपर्टखौ मासिक रिपर्ट हरनांगौ बे आयेनाव नैबे आयेनाव दङ आरो लोगोसे डेपुटि कमिशनारा गावजों लोगोसे सानै रेभिनिउ अफिसार एडिसि रेंकनि सिनियर एडिसि रेंकनि रेभिनिउ अफिसार एपइन्ट होनानै लानांगौ ओमफ्राय मण्डल सानै लानांगौ थोजासे पुलिस पावार लानांगौ पुलिस फर्स जेब्लानो गोसो होनानै इभिकसन खालामनो आरो इभिकसन खालामनो थाखाय नटिस हरलायनाङा थांनो ओंखारबानो जायो नों थानो मोना बेबायदियाव बाथ्रा बिसोर दा दिनै खिन्थु बे आयेनखौ दिनै बिटिसिआ फर्मेलि गावसिनि आयेन बानायनाय गोहो दंब्लाबो बिटिसिआ गोहो दं आयेन बानायनायनि बिटिसिआ आयेन बानायनानै बे गोहोखौ आयेनखौ दिनै ट्रेन्सफार खालामनानै लांनांगौमोन खिन्थु बेखौ लांनाय जायाखै दाबो दा बेखायनो डिसिआ बुंहरबाय थायो बेखौ बिटिसिनि आखायावसो हानि साबजेक्टआ ओरै होनना बुंहरो हानि साबजेक्टआ बिटिसिनि आखायाव नंगौ खिन्थु नैबे आयेनखौ बिटिसिआ लाङाखै रुल्स बानायनांगौ बे डिसि पावारा सोरनाव दंखालाय बिटिसिआवलाय जेबो गैयाना बेखायनो बे पावारा जोंनाव दंबाय थायो खामानि मावा दा नोंसोर पावार दंब्ला मानो मावाखैसैलाय मावदो मावा दा जों डिसिखौ बिराद बुंबाय दा डिसिखौ जों जेब्ला बिदिनो हमबाय थायो मेम'रेन्डाम होबाय जों डिसिनाव मेम'रेन्डाम होनानै मास मोनसे उनाव जोंनाव आरो आर्थिक खामानि जबाय जे नोंथाङा मा एक्सन लाखो प्रत्येक मासाव रिपर्ट नांगौ बेहा जों मास मोनसे थांबावनो बेनाव नोंथाङा मा एक्सन लाखो दा बिथाङा अब्ला र'जिदेथ' जाबाय ओमफ्राय जिरायनानै दाना बिटिसिआव लिरबाय जे नेसेसारि इन्सट्राक्सन बे मा अर्डार हरो नोंथांमोना अर्डार हरो बिटिसिनो जों आं होआखै ओमफ्राय डिसिआ बुंबाय आरोखि होखारनांगौना होखारनाङा बिटिसिनिफ्राय अथै बे थाबैनो बुंबाय दा बिटिसिआ नेसेसारि इन्सट्राक्सन हरनांगौ होनबाय दा बिटिसिआ लेटआ हरोमोनथाय जे नोंसोर होखारदो बे चेप्टार 10 नि आयेना नोंनाव जुदि दाबो दङ होखारदो होननानै बुंनायमोनब्ला डिसिआ होखाराबा थानो हाया होखारनांगौ ओरैबायदि खिन्थु बेबो लिरासै ओरै डिसिआव थाबाय आराम थाबाय दा बिसोर बेखौ पेन्डिंआनो रायजोबो जेबो मावनाय जायासै दिनै पेन्डिं दा दिनै मोनसे दिनै हा हु जोबजागासिनो दङ हा हु थांजागासिनो दङ मोनसे दिनै एमथे बे बिटिसि एरिया बुंनो थाङोब्ला बांगालल' नङा दिनै बांगाल बादैबो जायो माने बाहेरानिफ्राय फैनाय बेंगलि हिन्दुफोर दं जेनेबा गुबुन गुबुन जाथिनि मानसिफोर दङ बिसोर दिनै थाखिया लागासिनो दङ बांगाला इसिबां बिसोरबो हयथ' बिदिनो बांसिनथ' बिसोर जानोबो हाबावोसो आरोखि संख्या आरोखि बेबायदि हानि अनुमान बिसोर जोंनि हाफोरखौ माने दखल खालामनानै दङ दा जों रायजोफोर दा जों जोंनि हाखौ उद्धार खालामनो थाखाय जों हानायखिनि जोङो बबेबा जायगायाव केस होनाय बबेबा जायगायाव कमप्लेन होनाय जों बेखौ खालामगासिनो दं दा गसाइगावआव जों केस होदों मजाबारिखौ सरि गसाइगाव माबाखौ खाथलगुरियाव जों केस होदों दा जों रायलायगासिनो दं दा जों केस होनाय लोगो बेखौ आरो जोंबाव माने ट्राइबेल एट्रसिटिस एक्टनि आन्दाराव जों होदों ट्राइबेल एट्रसिटिस एक्टनि आन्दाराव होयोब्ला बे केसा बिराद गोरा जायो दा जोङो नै आदाजों रायलायब्ला एसपिआ अबयसे बिनि सिगां बुंखादों आं बे केसखौ सार्जसिट खालामसै होनो आरोखि सार्जसिट खालामबा बे गासिबो जायफोरा बे माने खाथलगुरियाव हाबनो हादों
नुनो हादों बे गासैबो एरेस्ट जाजोबगोन रायजोबो एरेस्ट जागोन दा बेखौनो बुंदों आं बेखौ साबसिट खालामनोसै ओरै दा बुंदों आरोखि दा मोनसे माबादों मा बिसोरो बे सापागुरिनिया जामियात उलेमा फैनानै बेखौ बेखेवफैदों सापागुरिनि हाखौ बांगालफोर न' लुनो थानो थाखाय दा बिनि उनाव जामियात उलेमा मादानि आसाद मादानि फैदों जामियात उलेमा फैनानै आसाद मादानि दा जोंहा जयन्त बर' बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि माबाखौ जयन्त बे जोंनि जयन्त बर' बङाइगाव जिल्ला सुरक्षा मन्दिर सेक्रेटारि एखे टंलानि उदालगुरि दरंनि ओमफ्राय बिथाङाबो टंलानि समेश्वर बसुमतारी समेश्वर बर' बिथाङा माने टंला कलेजाव लेक्सारार बिथाङा प्रफेसार एसिस्टेन्ट प्रफेसार शिरजित बसुमतारी बिथाङा उदालगुरिनि धन्यबाद आरो बिथाङाबो उदालगुरिनि हरेन्द्र बर' टंलानि बिथाङाबो दा जोङो बिदिनो केस होदों दा बिसोरो जोंनि केस होनायखौ लानानै गिनानै बिसोरो हाइकर्टआव थांदों गसाइगावनिया सापागुरिनिया हाइकर्टआव थांनानै हाइकर्टखौ रिकुवेस्ट खालामहैदों जे बे केसखौ माने खालामनो नाङा बे केसखौ माने डिसमिस खालामनांगौ क्वास खालामनांगौ जोंनि केसखौ हाइकर्टआ माने बे केसखौ लानो नाङा लिरना हरनाय जाबाय आरो दा हाइकर्टआथ' बेखौ मानिया दा पुलिसा मा बुङो दा पुलिस रिपर्टखौ बिदों आरोखि पुलिस रिपर्टखौ बिदों हाइकर्टआ पुलिसा मा रिपर्ट होयो पुलिस रिपर्टआवसो जागोन दा पुलिस रिपर्ट हरागौ माने हाइकर्टआबो बे केसखौ डिसमिस खालामा दा पुलिसाबो रिपर्टखौ हरा थाबाय थागासिनो दं बिसोरो माने बे केसखौ चार्जशिट खालामनानै एरेस्ट खालामदों आरो बिसोरना बे आरोखि दा गथे एरेस्ट जागोन रायजोबो दा बिनि बादैबो जोङो गुबुन जायगाफ्राव जोङो बेबायदिनो कमप्लेन होनायफ्रा सिरियासलि जोङो नांगासिनो थादों नै जा बे माबानि जाहा मजाबारि दङ मजाबारि गामियाव बिराद गुवार एरिया हा खाथि क'क्राझार टाउननिफ्राय बारा गोजान नङा 15 किल'मिटारल' गोजान जाजोबो बे बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय 15 किल'मिटारल' जागोन नामा मजाबारि गामियाव 12 किल'मिटार 25 किल'मिटार मा बेसे गोजान 25 किल'मिटारा बे बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय 25 किल'मिटार गोजानाव जुदि बर'फ्रा हा हु गारनानै खारनांगौब्ला नोंसोर सालाय रायजोफोर बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा माबा थाबावगोन नामा बेनिफ्राय माबा मोनसे दुखुनांथावसिन बाथ्रा थाबावगोन नामा रायजोफोर बे 25 किल'मिटार गोजानै बेनिफ्राय गुगालांबाय नोंनि हाया मालनि आखायाव थांबाय दा अब्लाबो जोंनि मानसिफ्रा खिथाबो बुजाबो सिरि थायो दा बेसेबांबा गुवार एरिया बे एरिया सथ' मजाबारि आरो गोबां एरिया दं थांजोब्बाय रावबो जेबोआखै दा बिथांमोना सेमोन असेमोन माने आदा जनाव फैबाय जोंजों लोगो मोनलायबाय रायलायबाय गासिबो जिनिसखौ ओमफ्राय आंबो बेखौ लानानै आरटिए खालामबाय आरटिए रेकर्ड मोनजोब्बाय जों गासिबो आरटिए रेकर्डआव हरबाय मजाबारि सथ' मजाबारि बांगालाव अकुपाय खालामना लादों आरो बेल' नङा बे सिडनि एरियानि जथ' माने ट्राइबेल बेल्टनि हा दं ट्राइबेलनि हा दं बे रेकर्डआ जोंनाव दंजोबो रायजोफोर आरटिए रेकर्डआ आंनाव दंजोबो बेयाव दंजोबो दा दिनै बे रेकर्ड थानायसेयावबो जोंनि मानसिया दिनै बेखौ जेबो बुङा सिरि थायो सरकाराबो जेबो खालामा मा खालामनो नोंनि जुदि बुङाब्ला बुङासै नोंनि समस्याखौ नोंनि जेबो बुङाब्ला मालाय मान खालामनो जेबो खालामा दा नै दा बे जायगायाव बे एन्टायार बे एरियायाव बेसेबांबा गुवार एरिया बेसेबांबा बुरजा गासै बेसेबांबा गामिनिफ्राय आरटिए रेकर्डआव आंनाव दंजोबो रायजोफोर बे गासैबो जायगाया बे थाबैनो रायजोफोर दंजोबो गासिबो दा जोङो बेखौ लानानै जोङो कमप्लेन होबाय अनेकबार बेखौ जों गभर्नमेन्टजोंबो लिरबाय थादों आं लास्ट सेमोन जोङो चिफ मिनिस्टारनो मोनसे मेम'रेन्डाम हरबाय चिफ मिनिस्टारनो बे प्राइम मिनिस्टारखौ अर्डार होबाय बेखौ मावबान्था मोना एक्जिस्टिं आइनबो दं बेखौ मावबान्था मोना गथे जोङो एबार जोङो आन्दलन खालामसै आरोखि लास्ट थारिख थांनाय अक्ट'बराव जों लास्ट थारिख हरदों 31 थारिख अक्ट'बरनि गेजेराव जुदि नोंथांमोना जेबो एक्सन लायाब्ला जों आन्दलन खालामसै ओरैबायदि आरोखि ओमफ्राय जोंनि चिफ मिनिस्टारा दानिया बे नेसेसारि एक्सनखौ लागासिनो दङ जोङो लागोन ओमफ्राय जि माबायाव जोंनि माबाखौ स्टेटखौ हरदों जि ब्रान्सआव बे ब्रान्सनिफ्राय एक्सन लानो हरबाय आरो मा एक्सन लाखो बेखौ प्राइभेट अफिसाव जनायनांगौ होननानै बे स्टेटखौ हरबायसो चिफ मिनिस्टारनि अफिस आरोखि ओमफ्राय बे चिफ मिनिस्टारनि अफिसनिफ्राय जा स्टेट हरदों बे ब्रान्सआव बे स्टेटखौ आंनोबो कपि होबाय जों बेखौ मोनदों आरोखि जोंनाव बेबो दङ रायजोफोर गासिबो लेखा मोनफा मोनफा जों दंजोबो दा जुदि जोंखौ जेबो बुंनो हाया दा जों बुङोब्ला आन्दलन खालामब्ला जोंखौ जेबो बुंनो हाया रायजोफोर दा मा बुंनो फालाय बे थांनाय बोसोराव जोंलाय 1000 घन्टा सरि 12 घन्टा जेब्ला बन्द होयो
नैबे चिरांनि नैबे आरटिए खामानि रायजोफोर नैबे सार्कल अफिसा चिरां माने माबानिल' अनलि बे जाहैबाय माबानि बियो land area encroached by under illegal minority people ओंखारो illegal minority people बांगालफोर ओंखारदों नै जोंथ' बुङाखैना होनबा बांगालफोर सेन लानाय ओंखारदों बेफोरखौ ओमफ्राय बे जादों बेंगल रेभिनिउ सार्केलनि आन्दाराव माखासे बेंगल रेभिनिउ सार्केल आन्दाराव 10टा हरदों बियो बेंगल रेभिनिउ सार्केल आन्दाराव 10टा अनलि मोननै सार्केल नङा बियो मोननै सार्केल गोबां सार्केल दंबायो दा मोनसे जाहैबाय सिडली रेभिनिउ सार्केल सिडली रेभिनिउ सार्केल आन्दाराव गासै 15टा सिडली रेभिनिउ सार्केल आन्दाराव 15टा नैबे गासै बे दंजोबो हिनजाव रेफोरा दंजोबो गासिबो दाखालि जेब्ला जोङो 12 घन्टा बन्द होयो बिटिसि एरिया बन्द जेबो जाथारला जों बन्दखौ लांथारसै बावलाबा होननानै जेब्ला बन्द होनो नागिरो अब्ला जोंखौ एखेबारे हाब आइजिपि नागिरबाय एसपि नागिरबाय बन्द दासै जाबाय जों बाखि बन्द होनो नांलिया बन्द होब्ला प्रब्लेम जायो नोंसिनि आयना नोंसिनि दाबियाथ' जेनुइनथार नोंसिनि दाबिखौ जों रावबो आपत्ति खालामा गभर्नमेन्टआबो आपत्ति खालामाखै दा मावगासिनो दं जाबाय मा मावदों नोंथांमोनालाय जों बुंबाय मा मावदों 60 बोसोर जाबाय जेबो खालामाखै प्राइम मिनिस्टारा अर्डार होबाय बेखौ जेबो खालामाखै प्राइम मिनिस्टार अर्डारा दं नामा जाबाय आं खोन्थाबाय आरोखि नैबेलाय माथो नोंनाय आं आसुरिबाय हाब दं अर्डारखौ दङ ना दा बे खेथ्रआव जों बन्द खालामब्ला नोंथांमोना जोंखौ मानो बादा होखो होनबाय आं जेबो खालामाखै नोंथांमोना सिरि थाबाय नङा लवार अर्डार प्रब्लेम जायो नोंसोरखौ जों सापर्ट खालामगासिनो दङ बे खाथिबारि गामियारि खारबोनाय मानसिफोरखौबो दोनै नागिरगासिनो दं माने खाथिबारि गामिनि मानसिया जेब्ला आलाय सिलाय थायो बेखौ लानानै जोङो खिनानै पेपाराव जेब्ला स्टेटमेन्ट होयो गिदिर गिदिर जों स्टेटमेन्ट होयो पेपाराव अब्ला मोदोमाव लानानै दिसपुरनिफ्राय एसपिखौ इन्सट्राक्ट हरदों बे तदन्त खालामदों मा जाखो तदन्त खालाम दा तदन्त खालामनायाव आंखौ लिंहरबाय एसपिआ आइजिपिबो लिंहरबाय रायलायबाय जोङो खाथिबारि मानसिखौ लानानै थांनानै रायलायहैबाय गासिबो रिपर्टखौ हरलायलाय जाबाय बे आरोखि दा बेखौनो बुंदों बियो जोंथ' एक्सन लागासिनो दङ होनबाय नोंथांमोना मा एक्सन लानो हलाय दाबो एक्सन लायाखै खाथिबारि गामि मानसिखौ दोनफिनाखै दोननाय बेबस्थाखौ लायाखै दा जोंथ' नेबाय थाङा नोंथांमोनखौ ओमफ्राय जाबाय नङा आयेननि खोथा दं मा दं सुप्रिम कर्टआबो अर्डार होदों बन्द होयोब्ला माने केस रेजिस्टार जायो जाबायखि केस होयोब्ला माने बन्द होयोब्ला केस रेजिस्टार जायो दा मोनसे जों नोंसोरखौ जोंहा मोजां मोनसे माबा दंलायखायोब्ला बन्दखौ दा खालामसै जाबायखि सुप्रिम कर्टआबो अर्डार दं केस रेजिस्टार जागोन जाबाय आं बाय बर'फ्रा गोदाव सोराव जाजोब्बाय न' बां गारि खारगासिनो दङ नोंथांमोना मावनो होननानै खोथा होयो प्राइम मिनिस्टाराबो सिटि हरबाय आसाम गभर्नमेन्टआबो सिटि हरबाय दाबो मावाखै नोंथांमोनाबो बुंबाय खस्थ' खालामगासिनो दं जेबो जायाखै दा बे खेथ्रआव जुदि जोङो जोंनि दुखुखौ जे फकास खालामनो मोनाब्ला जोंनि दाहार दिखारखौ जुदि जों फकास खालामनो मोनाब्ला जों बुंनो मोनाब्ला नोंथांमोना जुदि केस रेजिस्टार खालामनो मानो होनना जुदि बुङोब्ला नोंथांमोना जुदि जोंखौ एरेस्ट खालामनो नागिरब्ला खालामदो होनदों खालामदो जोंनि दुखु खालामानो खालाम जों एरेस्ट जागोन दानो खिन्थु जोंनि बन्द'खौ जों खुनु जों खालाम जोंहा बन्द' जाबाय थागोन दाखालि 1 तारिखआव जोङो बेखौनो बुंदों जे नोंथांमोना जुदि एरेस्ट खालामनो मानो केस रेजिस्टार जागोन होनना बुङोब्ला दिनै हाजार करपसन दखान खारगासिनो दङ बिसोर गोदाव सोराव आलाय सिलाय जानानै दङ आरो दिनै बिसोरनि खोथा बुंनायाव जुदि जोंखौ केस रेजिस्टार जागोन एरेस्ट खालामगोन होनना बुङोब्ला दा जोंखौ जुदि केस रेजिस्टार जागोन एरेस्ट जागोन होनना जुदि बुङोब्ला